बेंगल स्टेटनि इउनिलिस मसाहारि एमजेडलि एक्स एनडिएफबि केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दिनै बर'नि दैदेनगिरि बिथांमोना दिनैसिम गावनि जि मोननांगौ फिथाइ बेखौ दिनै मोननो थाङाखै। दिनै बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द जों लोगोसेनो जोंनि हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारी नोंथांमोना मा दिनै मा जाखो? नोंथांमोना गाव नोंसोरजों थाफानाय बेकग्राउन्डआव थाफानाय बिथांमोननि दिनै जिबायदि मोननांगौ फिथाइखौ बिथांमोननो दिनै नोंथांमोना होनो हायाखै। मा जाहोननि थाखाय? दा नोंथांमोना गावनि गादिखौ मोननायखायनो बिथांमोननि फारसे माबा मोनसे होनांगौखौ नोंथांमोना बावजोब्बाय नामा? आं बेखौ नोंथांमोनखौ सोंखारिनो सानो। संबिधान इन्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैहाय दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा एनडिएफबिआव जे जों इसेबां मोनसे बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै जे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबिआवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे एनडिएफबि होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननाय बे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो एक्स एनडिएफबि केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा? नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उपद्रब बानायदों। सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हायजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बिटिआर गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसोरनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनोखि जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ। जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया। होनब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना बिटिआर सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो। दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों। जोंथ' जोबलां सारजोंनो आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायसना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों एक्स एनडिएफबिफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो
दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसआथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो। थेंक इउ।